खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 आगस्ट मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिन लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। आद्रा थानाय हाबाफोरा आबुं जागोन। थि समाव बिबानफोरखौ मावफुंनाया खुसि खालामगोन। वृष राशि। नोंथाङा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो खाबु मोनगोन। मिथुन राशि। थाद'नाय खामानिया सावरायनायनि गेजेरजों थाबैनो आवगायलांगोन। कर्कट राशि। नखरनि बाथ्राफोराव गोनांथार बिफाव लानो हागोन। जिउआरि राहायाव प्रमोशन जानायनि खाबु दं। सिंह राशि। नोंथांनि साहसआ गोख्रों थागोन। हाबाथिलियाव मोनसे गिदिर बिबान मोननो हागौ। कन्या राशि। खामानिनि साजायनायखौ साबसिन खालामनायाव गोसो होगोन। गोजाम जेंनाफोरा सिगांथिं थांगोन। तुला राशि। नोंथांनि गियान आरो थार आखुआ नोंथांखौ गोदान जाफुंसारनाय लाबोगोन। वृश्चिक राशि। फिसा फिसा बाथ्राफोरनि सायाव गोसो होयोब्ला थाखोमानाय मुलाम्फाफोरखौ नुनो मोनगोन। धनु राशि। गियान आरो लिरनायजों सोमोन्दो गोनां खामानिफोराव जर'खा जाफुंसार जानो हागोन। मकर राशि। नोंथांनि धैर्य आरो थार सानस्रिया नोंथांखौ गिदिर जाफुंसारनाय लाबोगोन। कुम्भ राशि। राफोद गोदान सानस्रि आरो सोरजिथाया नोंथांखौ मोनसे आलादा सिनायथि होगोन। आरो मीन राशि। थि समाव लानाय थिरांथाया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रियाव दावगानायनि खाबुफोर दं। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।